मर्निंनि ग्रीन टी ओंखामबो संखानोसै माइरं लाबाय गामला दायो ओमफ्राय रटि बानायनोसै नै जगार लागासिनो पर्सन आटा प्लास्टिक बेग हानो सिखा फिसा लाबाय फिसालायाबो टिफिनाव रटि लांफानो बिदों रटिखौ नानो दैबो लाबाय नैबेखौ ओमफ्राय बर'नि मा होनोमोनथाय आटाखौ हासिनायाव जाहाथे आटा पाउदारा माने गुलाय गुजाय जाया बेखायनो आङो जायथिं हागोन बिथिं मोजां गावस्रिनानै लाबाय जाहाथे आटा पाउदारा गाहायथिं मोजां गोलैलांजोबो आरो गुलाय गुजाय जाया बिमा फिसा सानैल'खाय बारा होआसै आङो खम होबाय बेनिफ्राय दै होबाय टेस्टा बांथों होननानै संख्रि एसे होना होबाय दा ओमफ्राय आङो ढेकियाजुलियाव थांनो ना गुवाहाटियाव थांनो सिन्था जागासिनो आरो नैबेयाव बेनिफ्राय ढेकियाजुलियावनो फैनाय जामारबाय नै बहा फैदोंमोन बहा मोनफैखो जोङो नै दावराया नै फै बैथिं नाव गैया नामा र' बिथिं मोजां नुदों थार ओइ नै जा गिदिर गिदिर नुदों ना नुवाखैथाय मबाइला गलांबाथाय सेस गलाङोहाय जा गिदिर गिदिरखा नाया हा जाबाय मालाबा बरिं बुंबा बे जायगायाव थांलायखो बिसोर सानै मानसियालाय होननायनि आरो ना जोंजों सिखिरिबो दंफाबावोसो जाबाय एसे एसे ओरैबायदि आरोना फट' स्टेना केमेरा स्टेन्ड नै केमेरा स्टेन्ड गथ'फोरा जोंखौ नायनानै मिनिलांगुलायबाय नै माब्लाबा मानसिया जिउआव बबेबा मोनसे खामानिखौ ओइ दाउराया जि मोजां नायदों जोंखौ जि मोजां खोनासंदों जोंनि रायलायनायखौ आरोना बहानि मानसिफोर फैनानै बेबायदि रायलायफैबाय थादों नंदों दा बेसारा दाउलाया हरै दाउजोफोरा नंगौना खोनासंदों नोङो जों रायलायनायखौ माब्लाबा मानसिया जिउआव माखासे
आवगायनो थाखाय गिनानै लाजिनानै दान आरो लाजिनायखौ गारनानै साहस लानानै बरिया साफा नुदों नैबेयाव मोनसे खाथि ओंखारनायबालै माने गैया मानसिफ्रानो खामानियाव फैबाय खामानिया जाफुङासै जोंनि पार्कआवसो बेरायफैबाय भिडिअ नङाबा माथो खालामनांगौ आंलाय सेल्फिथ' लाखाबायानोसै सेल्फियानो दा भिडिअआबो सेल्फियानो नै आं बेबायदि लानो बिराद मोजां मोनो नै बिथिं खोमसि नुदों ओरैसो जि साफा नुदों वाव ओइ नाया मानसि गिदिर गिदिर गाबदों अयथासार गिदिर गिदिर ना दङ लोगोफोर नाय बाज्ल'गासिनो नै मावदों नाय दैयाव बाज्ल'बाय थादों उरान जाहाज आला क्या है बे कुछ नहीं बे ये मेरा कैमरा लेने का स्टाइल है जोलन जादों नामा लोगोफोर सोरबा सोरबा जोलन जासोगारोलै आंजों आं बिराद जायो जोलन गोसोआव दोखो थाम्फै थैद नङा दैनि माबासोहाय नै लोगोफोर नालाय नुगोना नुवाथाय नुनाय नङा दा खाथियाव देखायलाय एम्फौखौ सिनायनो र' दा देखायगोन आं केमेराखौ बेक खालामनानै माबा मा होनो गोसोआव दोखो दुखु दंमोनब्लाबो बेफोर दुखुखौ खना फारसेयाव थफ्ला जुनानै गोसोनि खनायाव दोननानै फट' साफायोब्ला भिडिअ खालामोब्ला अरायबो आंनि बे हाथाया नुजायाबा थानो मिनिखायो आङो आंनि बे मिनिनाय फट'फोरखौ नुनानैनो माखासे मानसिफ्रा एकदम मेगन सानानै बायदिसिना नंगौ हेल' नंमारगौ र' आं फंनैसो खोथा बुंबावनो र' माबा बुंबावनांगोनथाय माबा माबि बुंनो गोसो जासोगारदोंमोन मानसियालाय जोनोम लायो जोनोम लानायनि गेजेरजों थांनानै थानाय समाव गाबनांगौ मिनिनांगौ गासिबो फैयो अब्लाबो जोङो दुखुखौ लाबाय थानो नाङा आरो बयबो गासिबो दुखु गोनांफोर दुखुथिया मानसिफोर आं बायदि मिनिबाय था ना मावाखौसो फट' साफायनोसै नै सासेया जोंना अयथासारि जों सेंग्रासो लोगो हमफैदोंहाय एक्सुवेलि लोगो मोनासै जोङो बारग'लांबाय जोंना है मोनबाय नों केमेराया माबाया ना मावाखौनो साफायबावबाय साफायथार साफाय दा दलद थाखादोंना जाबाय जायाखै दे साफायदो थाब
साहा फायग्राखौ साला गिनानै खारजोब्बाय ना मावाया भिडिअ लाबाय आङो भिडिअ लाबाय आं नायबा जा गाजा नुदों आरो आंनि थाबायनाय आंनि गिदिंनायखौ माबायदि नुखो लोगोखौ आंना ओमफ्राय सब फानिखा केमेरा नुबानो मिनिनो ओंखारबाय थाखायो भिडिअ खालामाथ' ओरैबायदि मिनिनो ओंखारखायो हारसिंनो बिबारखौ बे गलाब नङा गलाब बिबार जाग्रा फैबावबाय नै जोंहा गलाब बिबार जानोबा बैहायसो थांनांगोन नोङो बैहायसो दङ गलाब बिबारा deh kakak tuh belakang selo coba mako sampai sih deh sampai kalau naik nih apa lagi Oh yeah. अब्ला दिनै जोंनि पार्क बेरायनाया एसेनोसै ला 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 ओरैबायदि मोसालाबायनो लुबैखायो गुवार जायगा नुब्लाथाय मा जायगा बियो नै नायनानै ला सोरबाफोर सिनायोब्ला कमेन्टआव खोन्थाहर फैनो लुगैदोंब्ला सोरबाफोर सिनायदोंना बे जायगाखौ सिनायदोंब्ला खोन्थाहरलाय कमेन्टआव मोनाबिलिनि संख्रि साहा आरो थासुमलिजों भिडिअखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों